아야. 시리아르비아 마이킹 칼면이 자고 다일 전화로 Takala di sini kipi চারশো 25তম ককবরক বলে 435তম ও 35তম जों मोदाय खुलुमा जागागो फार्स्ट फुङाव जे टाइमखा 7टा शिबबारिबो 7टा टाइमाव आरम्भ खायखा ताबो शेष दिगि थांदोंबो शिबबारि ओरो माताबारिगो 9टा থেকে शुरू खायो ताबो प्राय 1:30टा मतो टाइम दंगो जों गोसखाङो चैत्र संक्रान्तिगो हंके जोंनि बाबा गरिया मोदाय बोथोरनो फुजा खायनाय आफ्रो जोंनि प्राय माताबारि तो प्राय कालिनो बा बनो आद्य शक्ति महामाया बनो शिव पार्वती बनो काली बनो दुर्गा थंपरि बमन धर्म रूप नामनो हानि बंगनि ब महादेवनि बा गोसाय गलायगो शास्त्रबो हासिहाय कुनु शास्त्र सिखलाया ओमो माताबारिनि गोसायनि महादेव हानि बंगनि जोंनि बाबा गरिया मोदायनि ओ बलिनाया उंजुआ बलिनाया मिसि बलिनाया हानि बाङैसि आमा मा कालिनो गरिया फुजाफोराव बाबा गरियानि गोसोखांबो फायो बलिना फैदिनो गबो फायो जों खुङायो शिबबारिगो मोदाय खुलुमनानै आरम्भ प्रथम दुब बायतुकुरबो खुलुमफोराव जों खुलुमफोराव अखरा खुलुमनायखौ खुलुमफोराव औवाय फाथैबाय मा बातेगो अरबो मा बारिगो हाय अर मंतागो आरम्भ खायफोराव जों खुलुमबाय आकंखे गोसखांनि गरिया फुजागो खेबा फायो आरो बासाय मा दंफैनायनि जोंनि आमा मा कालिनो आमा तिप्रिसुरिनो औवाय फाथै गांसोनि औवाय थाइसेनिखे मा बातेगो दा ता गोसखाङो चैत्र संक्रान्तियाव जों गरिया फुजा खायफैनाय खाना सालो हमके गुमति फुजा खायनाय गुमति नदी गुमति दैमा बे हाय 18 तारिख ओमफ्राय बुरिमा 19 तारिख असमा अमाहाय फुजा खायनाय दा जों जमाय